Tang Shanli Fungni Damchar Tamani Jorani Simi, Dambre Char Romoi Okbuk Chatongo Strike Eba Hunger Strike, Ungna Tangai Tongo Kanchanpur PS by Kopchak Monomon Pui Tayo, Returning Non-Accept Committee ni Bakakti, Kaiba Shanmunoti or Strike Klaizagnai. General Secretary SK Jamatiani Kukti, Sabai Shukrubai Knawinadi or Kaiba Shanmungrok Tamo Tamo. Bureau Report, Northeast Tripura. अच्छा मामा तिनी नरक नि ओरो बो अर्गानाइजिंग याखबा बो बदल नि इंगै नरक हांगार स्ट्राइक खालायनानै बखार थुबाय दं सिनिखे रिटार्निं नन एक्सेप्ट कमिटि बो आमसाया बो बके मनमनपुई पैसेंजर सेट होनजाओ बो डिस्ट्रिक्ट नि ओरो नरक बाय मानरकनाय बके नॉर्थ उनकुटी दलाई तीनटा डिस्ट्रिक्ट नि कायथाम डिस्ट्रिक्ट नि ओरो मानजागनाय बोफोरनि सिनि सेंजागनाय मामा बो खना सोमबार 8टा निसिं चेंनायसिनि अच्छा नरक नि नाहार मो याखबा नरक नि सानमो तामनो नाहारे नरो अबो जे हांगार स्ट्राइक माने अबो मिनिंग सामो याखबा अबो नि तामनो नाहारे तामो सानमो मायनि बगै नरक खादु अबो हाइके आतुनानि बखार थांनाय दं रिहेबिलिटेशन तंगो और चार्टर 5 डिमांड तंगो जेनि बेनार सुइजाक तंगो अबनो सिनि 5 डिमांड बोनु सिनि तंनाय अब तो जों दीर्घ बছर जों आबनो जों सरकार बाय फाइट खाइ फाइका ताबक जरा जोंनो माने रेस्पन्ड या खबागै जों खनानि सिङो जों अब शुरू खाइनाय जदि 48 घंटा बांगियाखै जों मिया प्रेस मिट साखा 48 घंटा बांगियाखै जों 72 घंटा खाइनाय 72 घंटा बांगियाखै जों 100 खाइनाय नांखे जों रूट ब्लॉकेट खाइनाय जों सरकार न फुनुगनाय कोनो जों ता बर्तमान सरकार जों कोनो और पब्लिक बाय कोनो चिनि क्लास नि चिनो कोनो संभावना क्रै जों तो सरकार न सि साव सरकार सि जोंनो नायदि सरकार जोंनो माखाइनाय सरकार सिनि कखना दि सि जों फुनुगनाय सिन आपलो को दुखनाय बोसोरावनो र हाफांबाय मालाय लायना अनेक बारहा तामरो कक कथा जगनि दं जोंनो डीएम लेवल फा मीटिंग उहा एसडीएम लेवल मीटिंग उहा आरो चीफ मिनिस्टर बाय आगरतला मीटिंग उहा हाखेबो निनि फरेस्ट लेवल बाय मीटिंग उहा हाखेबो ताबुक जराव जोंनो माने जोंनो कोनो रेस्पन्ड दिया अबसे दीर्घ बছर 2018 नि सिङाव ताम ताम इशू दं नं याबो इशू नो चिनो साखा और चार्टर 5 बिना क्लास्टर ब्लेस निनि लैंड अलॉटमेंट निनि अब आरो हियो तंग चिनि केस पेंडिंग रिटर्निस नि केस पेंडिंग होइते निनि तमा होइते ते केहा केतिनि आईडब्ल्यूएमपी प्रोजेक्ट 5 इयर्स नि अब चिनि चार्टर 5 डिमांड अब नु चिनि बेसी व्यापारिया चिनि अब डिमांड कोतरिया तमनो नरक नि इ हांगार स्ट्राइक बहुत बुसा तंगो नरक दे और जबा मुभमेंट न खाना थांगायो हासे हापांनि बखाते खलाये नंनि इ खरांग न तंगनो खानाया नागाय आइना सालबो बबति हाइके या प्रिसेदखाय चिनि क्राग या प्रिसेनाय जों जत दिन पर्यंत गवर्नमेंट जोंनो चिनि या प्रिसेया चिनि सामंनो या प्रिसेया जेसु हासा काव क्राक आंदोलन तंगो अबनो जों खाइने नरकयाव कुथुना थायो बोसोराव लोको खाइनो हने चिनि 1235 नु फाइने एडवांस न्यूज नेनि दायित्व याखबानि निसिनु आनि बुमुगे चिनि सेंट्रल कमिटी नन एसेट सेंट्रल कमिटी नि वाइस प्रेसिडेंट एसके जमातिया